ধন্যবাদ आनन्द सम्बाद नोंथांमोननि बे मासबादाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय माने बैसागुआदि दाबो जोबाखै बेखौ आं दिनै नैबाव मिथिफैबाय बिराद थालिया औ एसे भलियाम होबाव आंना 12था जाहां एसे देम जायो गाराङा औ माने आङो आंनि 4000नि फालेङावसो उन्दुयो नालाय आं बे समाव 4000ल' आंना फालेङा लकडाउनाव बायनाय एसे गुन अरजेनबाय एबार बायसै आंबो बे 1.5 लाखनि सिगुननिखौ माने आथिं गैयैखौ आरोखि बे आथिं गोनां फालेङा मोजां नङालै बे आथिं गैयैखौसो लानांगौ आरोखि हेल' आं सानो बयबो मोजाङैनो दं माथो सोरबा सारादुआव फैनाय बायदि थायो बिदि थानो नाङा बेवहाय दुनियायाव जेबो बुस्थुआनो अरायनि नङा जेसेबां मुलुगनि जोबथा गोथावसिन जिनिसखौ जा नोङो थेवब्लाबो अखानायैनो जाफिननो गोसो जायो बेनो नंगौ नङा औ बिनिखायनो नायनानै था आरोखि गासिबो नुनाय मानिखौ दाजा औ बयबो रंजानांगौ रंजा खुसि थानांगौ जोंथ' थाखा फैसा गैजायै मानसि लाख क्रर मोनामलायनाय थाखा दं थेवब्लाबो हिनजावजों गारजाबाय गोबां मानसिया फालिया मुलुगनि मुंदांखा माहाजोन बिल गेट्स बेनाबो डाइभर्स जाबाय क्रिकेटार हार्दिक पान्डेया बेनाबो डाइभर्स जाबाय अमिताभ बच्चननि फिसालाखौ ऐश्वर्या रायाबो गारहां रिचर्ड ब्रेन्सनाबो डाइभर्स जाबाय औ जोंनि बिटिसिनि अनेक कन्ट्रेक्टर माहाजोनफ्राबो गुबुनजों लाइन लाजाबाय दा नों आरो आंनावथ' थाखायानो गैया जेबो नङा আমার যা আছে যদি সরে যাব মরিলে হেক नंगौ ना थैबा नोंनि स्करपिअ'आ थांफाया नोंनि बिल्डिंआ थांफाया थांगोन खालि 60 थाखानि सिबुफोर दाखानि जेबो सिन्था खालामनांगौ गैया मा मावनो सानदों माव जिउजों नाजा आरोखि Try your level best to do in a good manner in this world. This is the right time to enjoy. Moja melayaba biwai, gosekelai somaunen, gosekelayaba biwai, bobe somautu. Kalam hibaunya Gosekelai somaunya Gosekelayaba biwai Moja melai somaunya Moja melayaba biwai Bobe somautu Kalam hibaunya Moja melai somaunya Moja melayaba biwai Gosekelai somaunya Gosekelayaba biwai Bobe somautu Kalam hibaunya Bobe somautu Kalam hibaunya Moja melai somaunya Moja melayaba biwai Gosekelai somaunya Gosekelayaba biwai Ini pasti boleh bercakap
Bagaimana Ami paling penajamnya bayar ki. Oh, Ostroku isi manci griya, bahayanya siang. Mana tahu fundan dengan kita, tahu betul fundan. Tahu betul mana mulut ni boy ni kiri sapsin muli, entah mana betul bersaulah. Tahu betul ni kiri tahu kalam nahanai, kuno mulut jenis kerja lagi. Hari ini saya dah mesin muli begiya. Itu bersaulah. Tahu betul jengkar ramai apa thorai gaya. Tahu betul jeng korwa wisma gaya. गासियावबो बे थाव गोथाङा जायो बे थाव गोथांजोंनो बाथिबो सावजायो अनेक खामानि मावजायो बे औ आं खनसे खावलायबावबाय खुनु सिन्था जानांगौनि खोथा गैया आरोखि सिन्थाया सैताननिसो जोंनि नङा माने सानसेखालि ओरैबायदि जाबाय सासे राजाना ओरैबायदि समायना रमायना नायब्लानो एखेबारे गोसोथोनो लुबैनाय बिदि साइज फिसाजो दंमोन आरोखि ओरैबायदि बिउटिफुल मिथिबाय रायजोफोर खोनादोंना ओरैबायदि समायना दाना फिसाजोखौ सोरनो हरनो सान्थ्रिफोरखौ अर्डार होबाय आरोखि सान्थ्रिफोर बे एरियायाव बे हालामाव जेसेबांनाखि मोजां सेंग्राफोर बरजि गोनां हेन्डसाम सेंग्राफोर दङ आंनि देरायाव लाबोजोबदो होनबाय आरोखि सान्थ्रिफोरखौ दाना गासैखौबो लायजोबबाय आरोखि सेंग्रा मद' गोमथा गथा गासैखौबो लाबोजोबबाय थालिया औ राजानि राजमहलाव लाबोबाय दानिया सेलेक्ट खालामनोसै आरोखि राजाया बेबो नायो बेबो हेन्डसाम बेखौ नायो बेबो हेन्डसाम बेबो बदि गोनां बैबो बदि गोनां आंबाबो फैगोन आंनाथ' मोखाङा जाला खान्थाल बेगर बादि सिब्र' जाबाय आंबो थांफ्लांगोन नङा होमबा औ ना ओइ सोरबा राजानि फिसाजोखौ लायनो थाङा नामा थाङो गासिबो हौवाफ्रा फैजोबबाय दाना राजाया मोनसे बुद्धि गोसोखांबाय आरोखि ओरैबायदि बुद्धि गोसोखांबाय बे समाव जानुवारिनो ओरैबायदि गुसु थनथ'जोबनाय दिन दानिया ओरैबायदि खुवा खुनाय ओरैबायदि थान्दा गुसु दाना राजाया मोनसे हुकुम होबाय आरोखि राजाफोरनावथ' गोदो फुख्रि थायोना फुख्रिखौ मिथिया नोंसोर लागौलाय दैया जानुवारि दान दानिया राजाया ओरैबायदि अर्डार होबाय बे फुख्रियाव जायनो हरसे गोजोमनानै थानो हायो बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन जाहैबाय आरोखि आइयै दानियाथ' बयबो लानो गोसो दानिया 6टा मोनानिफ्राय फुंनि 6टासिम थाथारनांगौ आरोखि 1 2 3 होननानै बयबो जाब्बाव बाज्रुमजोब्बाय आरोखि ओमफ्राय दाना मा बुंनो बेस्रा सासे लेंग्रायाबो फैदों आरोखि बेस्रा बेहाबो गोसो दंना मोनबाय बायो खोमा होननानै राजानि फिसाजोखौ बेबो लेंग्रायाबो फैफादों आरोखि बेजों बाज्रुमफाबाय आरोखि बेबो लेंग्रायाबो माने बेयाव हरसे थानो हाबानो दैयाव हरसे थानो हाबानो मोनगोन नालाय लेंग्रायाबो होबाय आरोखि एखेबारे बिराद साइज बाज्रुमदों बेवहाय बेस्रा अन्थाव बाथावनो राजानि फिसाजोखौ लागोन आरोखि गोसो जा मोजां बाज्रुमदों आरोखि मिथिबाय दानिया सेंग्राफ्राथ' बे जानुवारि दानाव बिदि एथ' गुसुआव हरसे थानो हायो जानाय नंलालै होननानै सोरबा आधा घन्टाजों सिखारबाय दे
सोरबा 1 घन्टाजों सोरबा 2 घन्टाजों सेस सारजोब्बाय बे गोसोआव बिदि गोजोनना थानो हायो दाना बे लेंग्राया हरसे थाबाय बे मोनबाय थालिया लेंग्राया एखेबारे मोनसे खोथाखौल' नायनानै थादों जाहैबाय डाइरेक्ट गोजौआव मिथिबाय खस्थ' खालामनानै हमथानानै थादों आरोखि लेंग्राया मोनबाय दा ओंखायनो खस्थ' खालामोब्ला जों बयबो मोनगोन बयबो मोनथारगोन आरोखि बयखौबो आंनाव 320 टा गान दं खनजोबबा 7 दिन लायो ओमफ्राय आं दिनै हागोन ना हाला जिखुनु जा हायो खननोसै आरोखि ना खारदों मानसिनिफ्राय खारफेराखै ने खारदों सोरनाबा जुदि हिनजावा खारहां माहां जानानै दंब्ला फिसाखौ सासे लाबाव औ माने बे खारहां माहां जाब्ला गुबुन हौवाजों लाइन लाबा फिसाखौ सासे लाबावनांगौ खारथों बियो गेन्द्रे बरिया फारिया माने जै न'खरनि हिनजावा खारबाय बे न'खरा बायबाय बे न'खरा सेकेन्ड हेन्ड गारिनिख्रुइ गाज्रिसिन जाबाय बिदि आरोखि औ ओंखायनो हिनजावफोरखौ खारहोनो नाङा आरो खारनो नाङा हिनजावफ्रा फिसा दं फिसाय दं फिसाया मा खालामगोन मा मागोन जायो आंनोसो खोन्थाहैयो सोरबा हिनजाव गैयैफ्रा खारजानायफ्रा आरोखि ओमफ्राय आं बुजायहरो बै बेल रोदा देग्लिनानै लोंदोलै नोङो होनो आं मा सलिबावनो नोंलाय नामा दा खारनो नाङा आरो हिनजावफोरखौ हमथानानै लाखिनो सानोब्ला सुबिदाया मोनसेल' फिसा लानांगौ माने सासे फिसा लानायाव सोरबा सम नाङो नालाय आहार जाहोनाय फेदेरनाय बिदि आरोखि औ ओमफ्राय आं खावलायबावखायो सोरनिबा फिसाया गुबुनजों लिंक लादोंब्ला गुबुन गदाय गोसोथोदोंब्ला एसे मोजाङै बुजायनानै दोन फिसाया जुदि गदाय लानानै खारोबा न'खरा बायो दंस जायो जानो लोंनो थोथोयै माथोयै जायो ओंखायनो फिसायखौ खारहोनो नाङा बे फिसाय हौवाया जेखौबो गिया गुलिखौबो सिलायनि गुलिखौबो जानोसो नागिरो औ गिया ओंखायनो मोनसे जिनिसखौ गियो हिनजावफोरखौ गोसोआव लानांगौ बै थाइबानि प्लेटखौबो गोगोम गियो हौवाफ्रा बेखौ गियो ओमफ्राय जे बे प्लेटजों हालदै नुफादेरबाय फिट जाबाय बियो औ बेखौ लाबोना दोनफै जेबो खालामनाङा गिगोन बियो हिनजाव गदायनि नाम्बारखौ दानना लागोन बियो ओइदिनखालि आरो बे प्लेटखौ ओरै खालामनाय नुबावबा सेस बियो हिनजाव गदाय लाग्रा बियो बिदि खालामनांगौ माने आंनिया ओरैबायदिल' साननाया हिनजावबो खारना फिसायबो खारना जायजों हाबा जाबाय थंब्ले ओरै ससे सेवजोबाबो थानांगौ जाय हौवाया जाय हिनजावजों हाबा जाबाय जाय हिनजावा जाय हौवाजों हाबा जाबाय बे ओरै ससे सेवजोबाबो थानांगौ खारनो मोना एफा गिदिर समाय लाखाबाय थैस' थांस' नोंजोंनो दुखुबाबो सुखुबाबो होननानै इसोरखौ साखि दोननानै मा खारलायबावनाय बेलाय बिदि आरोखि खारना आगा खबर Aku dah semenja, lekai gal semenja, pasal pilih di kusar hulai hulai bati.
만에 जुदि आंखाला सफैयोबा थैनोबो जायो थैनाङा